Hello friends, नै फैलायबाय दिनै आं मोनसे भिडिअ लानानै भिडिअ खालामनो नागिरदों मोनसे SaolunNo1 शर्ट फिल्म कमेडि बिथांनि भिडिअखौ दामानि फेसबुक आरो WhatsApp स्टेटासफोराव नुगासिनो आरो मिनिलायगासिनो कमेडि जोबोद मोजांबो नायनो नोंथांमोना नायाखैबा SaolunNo1 पार्ट 4 आव नायहैबानो जाबाय थांनानै आं भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होगोन बिथांमोना जोबोद मोजां कमेडियान थ' होमबालाय दे भिडिअखौ जागायजेननोसै नायदो लोगोफोर नायलांदो माबायदिमोन नोंथांमोना नुवाखैब्ला हाब बा हारसिं जे खस्थ' मोनथारबायदां सोरथो दंबावो हारसिं नङाबालाय बिदि मुंसारस्लाय मावफाबा मा जायो आंबो दस्रा खामानि मावदोंना नोंजों बोरै मावफानो सोलोंनांगौ अब्लालाय माखौथो अनफ्लाबायखो नङाहाय हारसिङै खस्थ' मोनबा दस्रा बेबस्था लानांगौ नालाय बा मा खायदा बिलाय दस्रा बेबस्था लानाय मानि फिसाय गदायसो लानो नागिराखै बिलाय थै अस्था नोंनाबाथाय जानला मोनला रायलायो अब्लालाय माथो बेबस्था देलाय बुंलाय रावबो गैयैयावनो बे फिसाला सासेखौनो लेंनानै लाबोनो हाला नों बा फिसालाखौ लेंहरनो खायदायैनो आंखौ अनफ्लाबायथारबाय नोङो बेखौ अनफ्लानाय बुङो फिसाला थाबा एसे एनै मावनाय मोनो नालाय नोंसाला मोजाङा मावफानो ना आं मावनायाव डिस्टार्ब खालामनो माबायदि मानसिथाय बियो फिसाला सासेखौनो गोरजा दोनहरलाबायनाय फाब नांगोन नोङो नांथों फाबा माबायदि गोजाना गोथां नों बायदि जाथिथि दारि गैयै हौवाफोरनि गोसोआ मोजां नंमाराहाय ओइ मा बुंनाय जाखो बिलाय दारि गैयैसो दाय जालायबाय दाना नुबाय दा लोगोफोर भिडिअआ माबायदिमोन दारि गैयै हौवाफोरनि गोसोआ मोजां नंमाराहाय स' लोगोफोर जायफोरा दारि गैया दारि बानायनानै लादो दारि रज'होदो आजिखालिथ' मुलिफोरबो मोनो दारि ओंखारहोनायनि सिख्लाफोरा मा सानो कमेन्टआव बुंहरदो कमेन्ट बक्सआव लिरहरदो जाय नायदों बिथांमोना आयौ आया मारै दैज्लां जाखो नोंसिनावसो बाफ्लांफैबायलै गाज्रि दामोनसै दे नाय नुबाय बे भिडिअआवहाय शक्तिमानबो नुनो मोनो स' लोगोफोर सोर गोदोयो शक्तिमान टिभि सिरिज नायोमोन भिडिअ मा होनगोन बेखौ टिभि सिरियाल शक्तिमान कमेन्टआव खोन्थाहरदो लिरहरदो शक्तिमान गोदो आंथ' बिराद नायोमोन गंगाधारी शक्तिमान हे किसको मालूम है उनजोंथ' समायसिनखाथारालै सानैजों नों बिराद मोजां हिन्जावखौनो मोनफिनगोनथ' आफा बेखौ गारोब्ला बेजों लोगो लाबासो मोनमारगोन नामाब्रा माखौ भिडिअखौ नायनानै आं मिनिनायानो थानो हाला बिहावखौ जाबायदि मोजाङै बुरखायहरबाय माने नायदो नोंसोरबो आं भिडिअनि लिंकखौहाय डिसक्रिप्शनाव होगोन नोंसोरबो नायहैबानो जाबाय आरो फैगासिनो दं बिसिनि पार्ट 5 नायलांदो लोगोफोर लोगोसेयैनो आंनि भिडिअखौ लाइक एन्ड शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव बिदिनो गोदान भिडिअ नोंसिनिसिम आं लाबोनो हायो नोंसिनि सापर्ट मोनोब्ला आं बिदिनो भिडिअखौ खालामलांबाय थानो हायो थेंक इउ फर वाचिं बाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ दोनथ'बाय हेभ ए ग्रेट डे